हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। रङियानिफ्राय मुरकं सेलेक एबा मुरकं सेलेकनिफ्राय रङिया दावबायारि रायजो राजा बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां। कर'नानि थाखाय हादरनि गासै हान्था मेलाखौ गोबाव सम बन्द खालामनानै दोननाय जादोंमोन। दा थासारिया एसे गुस्लायनायनि उनाव बोथोराव एसे मोजांथिं फैनायलाय सरकारा लासै हाथाय बाजार, नोगोर सहर, शपिं मल बायदिफोरखौ लासै खेवनायजों लोगोसे हान्थामेलानि राहाखौ जेरै फिसा मटर, बास, ट्राक बायदिफोरखौ सोलिहोनाय जायो। बेनि गेजेरावनो गंफा गंनै माल रोगाग्रा रेलखौ सोलिहोनाय जादोंमोन आरो दा ओनसोलनि थासारिखौ नायनानै जायगा मानसि दावबायग्रा रेलखौबो खारहोनो थाखाय सरकारा आखायाव लादों। बेनिनो दा रङिया टु मुरकं सेलेक एबा मुरकं सेलेक टु रङिया गंनै पेसेन्जार ट्रेन खारहोनाय जासिगोन। स' बिदिब्ला रङिया टु मुरकं सेलेक एबा मुरकं सेलेक टु रङिया स्पेशल पेसेन्जार ट्रेन माब्लानिफ्राय खारगोन, बबे स्टपेजाव राखिगोन, बबे टाइमनिफ्राय खारगोन, गासैखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिमल' नायलां। स' बिदिब्ला आंनि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामनायजों लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो शेयार खालामो। स' बिदिब्ला सरकारा रङियानिफ्राय मुरकं सेलेक दावबायारि रायजोफोरनि गेजेराव बे रादाबखौ फोसावनानै होदों। नोंथांमोना नैबे एडभार्टाइजनि गेजेरजों रोखायै नुनो मोनदों। बेवहाय रोखा लिरनानै दोननाय दङ। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो, बेवहाय रङिया आरो मुरकं सेलेक माजत पेसेन्जार स्पेशल रेल। थ' बिदिब्ला रङिया आरो मुरकं सेलेकनिफ्राय बे जाबाय पेसेन्जार स्पेशल रेल। थ' बिदिब्ला दानिया बेवहाय गंनै ट्रेन नोंथांमोननो रङियानिफ्राय मुरकं सेलेक रायजोफोरनि गेजेराव बेखौ गंनै ट्रेन होनाय जादों। थ' बिदिब्ला बे गंनै ट्रेननि नाम्बारखौबो बेवहाय होनानै दोनदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो, बे गंनै ट्रेननि नाम्बारा जाबाय गंसेया 05895 आरो गुबुन गंसेया जाबाय 05896। थ' बिदिब्ला बे गंनै रेलखौ नोंथांमोननि रङियानिफ्राय मुरकं सेलेक दावबायारि रायजो राजानि गेजेराव बे ट्रेन गंनैखौ हगारनानै होनाय जादों। नोंथांमोननि थाखाय जिथु गंनै रेल होनानै दोनदोंमोन, बे गंनै रेल दा दानिया बबे स्टेशनाव बिनि स्टपेज थागोन आरो बेसेबां अक्ट'निफ्राय बियो दावबायगोन। थ' बिदिब्ला बेवहाय गासैबो होनाय दङ नोंथांमोननि थाखाय। बियो डिटेल्सआव नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोननि थाखाय जिथु गिबि रेल फार्स्ट ट्रेन बे 05895 बियो रङियानिफ्राय जागायनानै रङियानिफ्राय दावबायनानै आप टु मुरकं सेलेकसिम बियो थांगोन आरो बेनि खारनायनि फार्स्ट डेटआ थागोन 1 डिसेम्बर 2020 अर्थात गिबि डिसेम्बर खालिनिफ्राय अर्थात सुनिबारनि उनाव देवबारनिफ्राय बे ट्रेना स्टार्ट जागोन आरो बेयो रङियानिफ्राय स्टार्ट जागोन। माब्ला बेनि टाइमा बेवहाय होनायनि दङ, बेवहाय 8:5 अर्थात 8:50निफ्राय रङियानिफ्राय 8:50आव बियो ओंखारगोन। बेनिफ्राय टंला, उदालगुरि, ढेकियाजुलि, राङापारा जानानै बेबायदिनो आप टु मुरकं सेलेकसिम नोंथांमोना दङ नैथि ट्रेन। बे नैथि ट्रेना नोंथांमोननियानो बेवहाय नाम्बार होखानाय बायदिब्ला 05896 आरो बियो दावबायगोन मुरकं सेलेकनिफ्राय रङिया मोखां जानानै। थ' बिदिब्ला बे रेल दा नोंथांमोननि बेवहाय तारिख होखानाय मथेब्ला, डेट होखानाय मथेब्ला बियो 2 डिसेम्बर 2020निफ्राय अर्थात समबारनिफ्राय बियो जागायगोन। बे टाइमाव बे रेला मुरकं सेलेकनिफ्राय ओंखारगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो, बेवहाय नोंथांमोननि मुरकं सेलेकनिफ्राय बे ट्रेना ओंखारगोन फुंनि 6:30 अर्थात 6:30 6:30निफ्राय बे ट्रेना मुरकं सेलेकनिफ्राय रङिया मोखां जाबोगोन आरो बेबायदिनो सिलापथार, धेमाजि, गगामुख, उत्तर लखिमपुर जानानै नोंथांमोना रङिया दावबायनो हागोन। दानिया नोंथांमोननि गोसोआव सोंलुना जानो हागौ जे बबे स्टेशननि सुबुंफ्रा बे रेल गंनैयाव दावबायनो हागोन। नोंथांमोना बेवहाय गासैबो डिटेल्स होनानै दङ, नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला आं बेवहाय फोरमायनानै होगोन नोंथांमोना जे बबे स्टेशननि सुबुंफ्रा रायजो राजाफ्रा बे रेलआव दावबायनो हागोन होननानै बुङोब्ला नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेवहाय स्टेशननि नामफोरखौ मख'नानै होनाय दंखायो। थ' बिदिब्ला नायदो, बेवहाय नोंथांमोना बे जाबाय गरेस्वर, हरिसिङा, रौता बागान, माजबाद, निउ मिसामारि, बालिपारा, धलाई बिल, निसटिया, निज बरगां, हेलेम, दुबिया, ताति राहार, कथालपुखुरि, सिलनिबारि, लीलाबारि, सियाजुलि, बगिनदि, सुबनसिरि, बरदलनि, जियाधल, मरिधल, श्रीपानि, सिसिबरगाव, आरसि पथार, दिपा, सिमेन्टसापरि, टेलेम। थ' बिदिनो आरो गाहायाव मोननैसो स्टेशन दंबायो। थ' बिदिब्ला बेखौ आं नुवाखिसै, नोंथांमोना बेखौ गाज्रि मोननो नाङा। थ' बिदिब्ला बेवहाय मोननैसो आरो नाम दंबायोमोन। थ' बिदिब्ला बेखौ आं नोंथांमोन दिन्थिनो हायासै, स' बेखायनि थाखाय एसे उसुबिदा फोरमायबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोनाथ' बेफोर स्टेशननि रायजो राजाफोरा नोंथांमोना बेवहाय दा बे स्टेशननि खाबुखौ नोंथांमोना 1 डिसेम्बरनिफ्राय मोननो हासिगोन आरो बे सुबिदाखौ नोंथांमोना 1 डिसेम्बरनिफ्राय। दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो होदो।